खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी दिनै 6 अक्ट'बर 2025 इं मायथाइ बिमा लक्ष्मीनि फोरबो फालिथाय। बे फोरबोखौ सिबियारिफोरा फालिनो थाखाय हरसे उखैहाबना थायो आरो धोन आरो जौगानायखौ गोसो बोनो थाखाय आरज गाबो। बेखौ फोथायदि बिमा लक्ष्मीया बुहुमाव बोर होनो फैयो। बे धोरोमारि फालिथायफोराव मुसुखाफोरखौ साजायनाय आरो न'फोरखौ साखोन-सिखोन खालामनाय जायो। बे फोरबोखौ कोजागरा फुजा होननानैबो मिथिनाय जायो। बे साना आसिन दाननि पुर्णिमा अखाफोराव गोग्लैयो। बे फोरबोखौ गुबैयै आसाम, सोनाब बेंगल आरो उड़िसायाव फालिनाय जायो। हिन्दु पान्जामुथिनि बायदिब्ला बियो सेप्तेम्बर एबा अक्ट'बर दानाव जायो, नाथाय बे बोसोराव दिनै एबा 6 अक्ट'बराव फालिनाय जादों एबा गोग्लैदों। बिमा लक्ष्मीया हिन्दुफोरनि थाखाय मोनसे गोनांथार आरो सोराङारि फोरबो। बेखौ भक्ति आरो बावसोमनायजों बिमा लक्ष्मीखौ सिबिनाय जायो। बिमा लक्ष्मीया बयनिख्रुइबो मानगोनां मोदायजोफोरनि गेजेराव सासे। बे फोरबोखौ गुबैयै सोनाब बंग, उड़िसा आरो आसामाव फालिनाय जायो, जेराव सुबुंफोरा गोबां गोसो गुदुङै आरो खुसिजों बाहागो लायो। सा भारताव बे सानखौ शरद पुर्णिमा महरै फालिनाय जायो आरो हिन्दु सिबियारिफोरनि थाखाय बियो जोबोद ओंथि गोनां। ओरैबायदि फोथायनाय जायोदि आसिन पुर्णिमाखालि बिमा लक्ष्मीया गावनि सिबिग्राफोरखौ बोर होनो थाखाय बुहुमाव फैयो। खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी दिनै 6 अक्ट'बर 2025 इं मायथाइ बिमा लक्ष्मीनि फोरबो फालिथाय। बे फोरबोखौ सिबियारिफोरा फालिनो थाखाय हरसे उखैहाबना थायो आरो धोन आरो जौगानायखौ गोसो बोनो थाखाय आरज गाबो। बेखौ फोथायदि बिमा लक्ष्मीया बुहुमाव बोर होनो फैयो। बे धोरोमारि फालिथायफोराव मुसुखाफोरखौ साजायनाय आरो न'फोरखौ साखोन-सिखोन खालामनाय जायो। बे फोरबोखौ कोजागरा फुजा होननानैबो मिथिनाय जायो। बे साना आसिन दाननि पुर्णिमा अखाफोराव गोग्लैयो। बे फोरबोखौ गुबैयै आसाम, सोनाब बेंगल आरो उड़िसायाव फालिनाय जायो। हिन्दु पान्जामुथिनि बायदिब्ला बियो सेप्तेम्बर एबा अक्ट'बर दानाव जायो, नाथाय बे बोसोराव दिनै एबा 6 अक्ट'बराव फालिनाय जादों एबा गोग्लैदों। बिमा लक्ष्मीया हिन्दुफोरनि थाखाय मोनसे गोनांथार आरो सोराङारि फोरबो। बेखौ भक्ति आरो बावसोमनायजों बिमा लक्ष्मीखौ सिबिनाय जायो। बिमा लक्ष्मीया बयनिख्रुइबो मानगोनां मोदायजोफोरनि गेजेराव सासे। बे फोरबोखौ गुबैयै सोनाब बंग, उड़िसा आरो आसामाव फालिनाय जायो, जेराव सुबुंफोरा गोबां गोसो गुदुङै आरो खुसिजों बाहागो लायो। सा भारताव बे सानखौ शरद पुर्णिमा महरै फालिनाय जायो आरो हिन्दु सिबियारिफोरनि थाखाय बियो जोबोद ओंथि गोनां। ओरैबायदि फोथायनाय जायोदि आसिन पुर्णिमाखालि बिमा लक्ष्मीया गावनि सिबिग्राफोरखौ बोर होनो थाखाय बुहुमाव फैयो।